खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बाक्सा जिल्लानि दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों थांखि आरो बे गोख्रों थांखियानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि जा दुंहाव थासारि जा श्याम कानु लोगोसे सिद्धार्थ दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनायनि उनाव मोनसे दुंहाव थासारि सोमजियो आरो बे दुंहाव थासारि सोमजिनायखौ दबथायनो थाखाय सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों राहा लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जेराव दुंहाव थासारिजों पुलिस बिफाना गुलि गावनो गोनां जादों आरो बे गुलि गावनायाव माखासे मानि सुबुंफोरा जोखोम जानायजों लोगोसे थैनि बाना जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों लोगोसे आरो गोबां खौरांगिरिफोराबो बे समाव जोखोम जादों रायजो राजाफोरनि जा गाग्लोबनाय बे गाग्लोबनायाव अन्थाइजों खुबैनाय अन्थाइजों गाग्लोबनायजों गोबां जोखोम जादों आरो गारि गुरा सावना होनायखौ बे समाव पुलिस बिफाननि गारिखौबो सावना होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेफोरबायदि जाथाय दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय बाक्सा जिल्लायाव मबाइल इन्टारनेटखौ एबा मबाइल इन्टारनेटनि खाबुखौ बन्द खालामनाय जाबाय आरो थादनाय गैयै बे थांखिखौ इन्टारनेट मबाइलनि जा जानबुंनि जा इन्टारनेट बन्द खालामनायखौ थादनाय गैयै समसिम बे थांखिखौ लाखिनाय जागोन होननानै बे समाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय बे समाव गोख्रों फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बाक्सा जिल्लायाव बे समाव जानबुंनि इन्टारनेटखौ बे समाव दानना होनाय जाबाय आरो बे दानना होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बाक्सा जिल्लायाव जा जुबिन गार्ड रायजो नाङैनो मोजां मोनजानाय जुबिन गार्डनि जिउ जोबनायाव लोब्बा थानाय दायनिगिरि श्याम कानु महन्त लोगोसे सिद्धार्थमोनखौ बिथां गासै दायनिगिरिफोरखौ बे समाव बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनायनि उनावनो गोबां दुंहाव थासारि गोबां पुलिस बिफाननि गारि सावबाय खौरांगिरिफोरनि गारि सावबाय लोगोसे गोबां अन्थाइजों गाग्लोबनानै गोबां पुलिस बिफानफोरनिफ्राय जोखोम जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेफोरबायदि दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखायनो रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों थांखि आरो बे गोख्रों थांखियानो जाहैबाय बाक्सा जिल्लायाव मबाइल एबा जानबुंनि इन्टारनेटखौ दानना होनाय जादों नाथाय बेनि गेजेराव ब्रडबेन्डआ आबुङै बाहायजागोन लोगोसे भइस कल हरजागोन नाथाय इन्टारनेट बाहायजानाय नंला होननानै बे समाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय बे समाव नटिस फोसावबाय बे समाव फिन फोरमायबावोदि बाक्सा जिल्लानि माखासे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय बे समाव रायजो सरकारनिफ्राय बाक्सा जिल्लायाव मबाइल इन्टारनेटखौ बन्द खालामना होनाय जाबाय।